जों दूर to दूर program खालाय दंमोन अमाहाय नि किसिसा सिगांगो तिप्रा मथा फ्लेग रिजाक जों अर जारा गानानि बर' रक नुखा जे तिप्रा मथा रक बाइक रेली खालायनाय बरफ थाङै जे मानसाक बंनि यागनि अस्त्र दा तुबैनाय जेरै जे मिया जों खायसे 2 नं अ जागानि बुट स्टेशननि पार्टी अफिस न बरफ फायै तानि सुग्रुक लांखा अमनो सानाय बरक मुनिसुनो हयरानि खायनाय बरक मुनिसुनो अ जे एडिसि आमसाय न जे परिवेश नष्ट खायनानि नरक नुगै मानखाना परिवेश नष्ट खायनानि बखाक तिप्रा मथा पार्टी रक नाय दङ जों गोबां जायगा दूर to दूर खायफ्रो जों सोंजागौ जे परिवेश नष्ट खायनायनि जों बुदिया जों दत जागानाव सायमानखा बरक अ जे आमसायनि जे साबो साबो दाला थातै हर हर बेराय दं आबो बरक काहामखौ सायमानजाक आबो ति बर रंनो बुसखांनि 2026 नि जे एप्रिल नि 12 तारिखो बरक अबশ্যই जवाब रनाय अ जवाब बरक माननाय आबोनि बागै आं सानाय बरक अ बीजेपी नि जिनि 2 नं बुट पुलिं स्टेशननि बुट पार्टी अफिस होबायनाय बरक बुट आदाय खैमाना नङै आसा दाखायतो अब जागोन बुंथाम सा अब जागानि बुंखे सिनामो रामनाथ ठाकुर पारा कमान्डो क्लब एकदम ठीक गानाव जों मियानो अ जागाव अ पार्टीनो उद्बोधन खायख्लां थांमानि बरक तिनि अ जे वातै नबार फायनाय आन्द्रा गुन्द्रानि समय बरक फायनाय दल कायसा उइदाउट पारमिशन सारा बरक बाइक रेली खायनाय अ जागानो बरक सबायख्लां अ जे पार्टी मुंनो जों नेककार जनक जानगो जों सेलामुं जानगो अमाहाय गथनानो जों कुनरे बिसास खाया अमाहाय तमुंनो जों बीजेपी रखनो दिनो फानो बिसास खाया ताई अ तमुंनो तंया आवन बागै मा सावो जों बीजेपी सब समय पीसफुल राजनीति खाय दङ पीसफुल राजनीति खालायनाय बीजेपी सरकार 2026 जेसखामान आसुगनाय आसुगै जों अ आमसानि बरनो जों फुनुगेरनाय जों बमतै खालाय अ जागाव पीसफुल खाय राजनीति खालायनाय सुस्थ भाबे परिवेश खालाय लांथां अम जों जनतानो जों प्रमाण फुनुगेरनाय हामबाय।